खुलुमबाय बडलेण्ड बुब्लि स्टुडियोआव दं आङो राकेश रामसियारिया नोंथांमोनखौ बडलेण्ड बुब्लि नायबाय थानायनि थाखाय गिबियावनो साबायखर। कक्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिसमुरि गारि लाखिग्रा जायगायाव सानजानिफ्राय फैनाय गंसे गाजाइल' गारिया AS15S 0899 गारि गंसेखौ सौग्रावना गालाङो। सौग्रावजानाय गारियाव थानाय सुबुंफोरा जेबो जायाखै होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। मुलुगनाङै कर'ना भाइरासआ बांनाय लोगो लोगोनो सरकारा बेखौ होबथानो थाखाय आयेन SOP फोसावदों आरो बे SOP बायदियै बेलासिनि 2 रिंगानिफ्राय गासैबो गला हाथाइफोरा बन्द थागोन। लोगोसेनो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय फुंबिलि 5 रिंगासिम नाइट कार्फिउ होनाय जादों आरो थिग बेबायदिनो दिनै गुबुन गुबुन जायगाफोराव 2 बाजिनाय लोगो लोगोनो दखान सहरफोरखौ बन्द खालामनाय नुनो मोन्दों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमन सापरि संकं तिनालियावबो बन्द जानायखौ नुनो मोन्दों आरो बे जायगानि सुबुंफोरा बे बन्द जानायाव गोबां खहा जादों होननानै बिथांमोना बुंदों। लोगोसे बे गोहोमखौ अदालगुरिनि गुबुन गुबुन जायगाफोरावबो नुनो मोन्दों। दिनै डिमाकुसि ओनसोलावबो बे सरकारा होनाय बिथोन बायदियै 2 रिंगानिफ्राय दखान सहरफोरखौ बन्द खालामनायखौ जों नुनो मोन्दों। হয় আমি ক'ব লাগিব যে আজি লকডাউন দিয়াৰ লগে লগে আমাৰ বেপাৰীবিলাকৰ বহুত অসুবিধা হৈ পৰিছে। আমি 2 বজাৰ লগে লগে মাছ মাংসবিলাক বন্ধ কৰিব লগা হৈ যায়। তাৰপিছত কেতিয়াবা আমি গাহৰি মাংস কাটি থাকোঁতে বেছি হৈ যায় বাচি যায়, সেইখিনি আমি খাই দিব লগা হৈ যায়। সেইটো কাৰণে আমাৰ অসুবিধা পৰিছে। হয় এইটো আমাৰ চমকং বজাৰ হয়, এইটো আমাৰ গাঁও পঞ্চায়তৰ ওচৰতে আমাৰ মাছ মাংস চমকং বজাৰ আছে। খালী হৈ আছোঁ আমি, এতিয়ালৈকে বন্ধ হৈ গ'ল। বন্ধ হোৱাৰ লগে লগে আমি ঘৰলৈ যাবলৈ ওলাইছোঁ। এতিয়া 6 বজাৰ লগে লগে আমি চবেই ঘৰৰ ভিতৰত সোমাই থাকিব লগা হৈ যায়। আমাৰ এই বজাৰত আগতে ৰাতিপুৱাৰ পৰা হাজাৰ হাজাৰ মানুহ মাছ মাংস কিনিবলৈ আহিছিলে। এতিয়া আমাৰ এই বেমাৰৰ ভয়তে কিছুমান নহা হৈ গ'ল। এইটো কাৰণে আমাৰ মাংসবিলাক বহুতখিনি কম বেছকৈ বিক্ৰী হৈ আছে। আপোনালোকে কি ব্যৱস্থা কি এতিয়া ক'ব কেনেধৰণৰ আপোনালোকে লকডাউনটোৰ পালন কৰি যাব বুলি ভাবে? ঘৰ সংসাৰ কেনেকৈ চলিব লকডাউনৰ মাজেদি? আমি বেমাৰটোৰ ভয়তে আমি হাত সাৰিবৰ কাৰণে ঘৰতে সোমাই থাকিব লাগিব। তাতে আমাৰ বহুতখিনি অসুবিধাৰ সন্মুখীন হ'ব। এইটো চৰকাৰে আমাক সুবিধাজনক কৰিব লাগে বুলি চৰকাৰলৈ আমি আহ্বান। जेनेका सोलिदों बिदिनो सोलिनांसिगोन। दा जिहेतु गासिबो दखान बायदिसिनाफ्रा बन्दखाय मानसिथ' गैया, जेथिया जोंनावबो बिक्रि बाथाय गैया, गिनानै फैला मानसिफ्रा मुलि बायदिसिनाबो फैनो गिनाय जाबाय आरो जोंबो साननो गोनां जादों एसे पेसेन्ट बेमारिफोरखौ दांनाय बिलिरनाय हरनाय बायदिसिनाखौ जोंबो जिहेतु खम खालामदों। बिनि थाखायनो दा थासारिया गाज्रि जानानै फैदों आरो जिखुनु रायजो राजाफ्रा जेरै गोजौनिफ्राय अर्डार फैदों बिदिनो बयबो गावबागाव माबाखौ बासिनानै थानो थाखाय थिग जानानै थाबानो जाबाय आरो मास्क गाननायफोरखौ बयबो गाननांगौ आरो बेबायदिनो सोलिलांनांगौ जायो।